थावख्रि अमा थावख्रि बयलार एवनाय नै हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नै सानजौफुनि थाखाय ओंखाम ओंख्रि जगार खालामलायबाय लाइ लाफा ना खारै संनो नागिरदों लोगोफोर दिनै ओमफ्राय आलु एवगोन पटल बायदि खारदै ओंख्रिबा गोथाव मोनजाय नङा होमबा बेसरबो दंदेरो आरो मैद्रुबाथ' आरो बुंनो नांला मैद्रु ओंख्रि निरामिसबा संदो दुन्दिया बाथोन देदो बा खहाबखायो बिराद गोथाव मोनो दा लाइ लाफानि दिन बेफोरबायदि मैगं दा ताजा ताजा ओंखारगोन बरिया ओमफ्राय थुप थुप होनो ओंखामा बारा हाबथारगोन आंहा फांसे सोरबाफोर चेनेलाव गोदान फैयोब्ला फैस'नानै साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ मोजां मोनोब्ला जौसे लाइक कमेन्ट शेयार खालामना लोगोफोर आंना आवगायनि फैसा माबाफोरानो भिउसबो फैथारला फैनाया दंल'बा फैगोन थेवबो 100 200 ओरै थाङोमोन दाथ' बिराद खमायलांबाय 30 जोनाल'सो नायो 5000 फल'वार्सआव 30 जोनाल' नायो नायानो मा खालामनो आरो नायदो मालाय मोजां मोनाबो जानो हागौ नङा होमबा ओमफ्राय आङो नै सानजौफुनि साहा खलासे साहा लोंनो होननानै साहा दिखांदों ओंखाम संनाय भाजैनो साहाबो लोंनोसै होनना खलासे साहा दिखांलायबाय लोगोफोर साहा लोंनोसै सानजौफुनि खलासे ओमफ्राय रुटिबो सावब्रबलायबायहाय बिमा बुरैया जाथारला जेखिजाबो जानाय लोंनायावबो इन्टारेस्ट मोसानाय भिडिअ बानायनायाव इन्टारेस्ट आंना फारसेथिं आलु एवगासिनो आङो आलु गोरान ओमफ्राय नै पटलखौ एवखांबाय ओंखाम माबानोसै लोगोफोर लाफा खारै फालु थाइनै होनानै आरो नै गुड मर्निं लोगोफोर नै आङो मैया माने ब्लगखौ फोजोबनाय जायाखैमोन दिनैबो फुंनिफ्राय लाफिननाय जाबाय आं माने मा जाबावना खेमसेनो गोबाङै बानायखानाय जाया अलप अलप बानायनानैसो ज' होनाय जायो ओमफ्राय नोंसोरखौ सुंफ्राय बरायहरनाय जालायबाय ओमफ्राय साहा फुदुंगासिनो दं आरो आङो सोरांलायबाय नालाय फुंनि खामानि दामानि मावखांबाय ओमफ्राय साहा फुदुंना लोंसै पपकर्न एवनो नागिरदों आरो लोगोफोर ओमफ्राय दिनै जोंहा अमा थावख्रि जानो नागिरदों मैयानो खोथाहरखादो जाय न'खरा फानगोन माने आंखौ मिथिखागौना आंथ' बेदर जाखायो खालि बेदर भिडिअ लाबोबाय थायो बानाय नालाय आंखौ माने बेदर जासुलिना मिथिखायो गासैबो ओमफ्राय माथो बुंनो आरो जाग्रायाथ' जाग्राखा गारनो हाया ओमफ्राय आरो दा नै जायो नालाय ओमफ्राय आं खोथाहरखालायदो बेदर थावख्रि अमा बुथारनानै गाबोन जागोन नामा बिदिनो ओमफ्राय आंहाबो जायो जायो आंथ' अमा बेदरबो मोजां ओमफ्राय गासै बेदरखौनो मोजां मोनखायो ओमफ्राय होथारबाय ओमफ्राय दायो लायनो थांसिगोन आरो ओमफ्राय दा आरो साहाखिनिया जाबाय पपकर्न एवनो नागिरदों लोगोफोर फुंनिखिनि ओमफ्राय आरो इनि उनाव आरो ओंखाम जानाय जायो उननि बाथ्रासै साहा लोंना थानाय माब्लाबा जायो बेफोरबायदि आंना दा ओंखामखौनो जाबांनाय जाया ओमफ्राय दिनै जिखिनि देखायलांनाय दिनैबो सानसे फुंनिफ्रायनो ब्लग लाबाय नायलांबाय थादों होमबालाय लोगोफोर फाटा फाटि बेरलांबाय मैयानो खोथा हरजोबखादों आरो ओमफ्राय आरो जोंहानो खोथाहरबाय नालाय ओमफ्राय आरो लायगोन होननानै दोङो 8 केजि लाबोगोन आरो जाहाथे बाबुआबो जायाना अमा बेदर दाउसो जायो बिनि दाउ लाबोनांगोन ओमफ्राय आरो जों सानैल' जायो ओमफ्राय आरो पारापारि दा माने जागोन होननानै मानसिफोरा सेलाय बेलाय जागोन होननानै फुङाव माने मैया खोथाहरखाबाय आरो ओमफ्राय दा जोंहा दायो बिदनांगो थांनोसिगोन आं दा खेमसेसो गरबनि र' जोंहानिखौ जाबाय लोगोफोर माबा थोनै खमथार ओंखारदों माब्लाबा हाब बुरजा ओंखारो थोनै एरथ्राखै माबा गोसोआ माने बिराद फुरथि खुसि नांबाय दं आरो जोंहा माने बिजावजालि गोदान लाबोसिगोन आरो गेदेरफोरनो सिगांनाथ' गोमालांबाय नालाय ओमफ्राय बिनि थाखाय खासे न'बो खामानि दामानि मावनो नांगौ बिखुनजोआबो हारसिं जाबाय माने खस्थ' जाथारोना न' दर साफा खालामनोनो संनाय खावनोनो सिंस्रियाबो हाथारला बिनो ओमफ्राय गेदेरफोरनो खैना नायगासिनो ओमफ्राय नायबाय आरो दा लाबोसिगोन ओमफ्राय माला लाबोगोन दा खोथा उनाव खोथासिगोन आरो दिनै आं बेखिनिखौल' नोंसोरनो फोरमायबाय आरो माने बिजावजालि फैसिगोन ओमफ्राय दा हेपियार खुसि न'आवबो मानसि माने मावनाय दांनाय फैसिगोन गथ'फोराबो बिमा मोनसिगोन नङा होमबा गथ'फोराबो आलाय सिलाय दुखुआव थाबाय थायो स्रि स्राय न' सिङाव हाबनानै रावबो रायलायनाय मानाय गैला ओमफ्राय आंहाबो बिफारसे थांनो हाया
ओजाबो न'आव बिबैदोलाय बेसे रायलायबाय थागोन बिफायाबो दखानाव थायो नालाय गेदेरफोरा खानैदोंबो इयाव रुम हाबनानै थायो फरायना थायो स्रि स्रि बा गावनि गोसोनि खोथाफोरखौ शेयार खालामनो हायो दिनै बिमा गैया दिनै माबा मोनसे जाबाबो सोरनो फोरमायगोन सोरनो मागोन इदि हेन जायो नंगौना नङा लोगोफोर दिनै बिमा गैयाना गैया माने आलाय सिलाय हेन जायोना बिफानो शेयार खालामजोबनो हायाना गोसोनि बाथ्राखौ दा बिफायाबो दखानाव फारसे थायो बिबैयाबो खामानि मावलु बावला माबि थायो दिनै बिमायासो असे लोगो हिसाबैसो बिमानो दिनै शेयार खालामनो हायो बुस्थु बानि जानो लुगैबाबो आइ आंनो इखौ संना हो आइ आङो स्कुलनिफ्राय फैबाय नै होननानै बिमा मा होरि होननानै लिंफैनो हायो नंगौना नङा लोगोफोर दा गथ'फोरनि थाखायबो मोजां न'खरनि थाखायबो मोजां आरो दा माबा गोन इखौ हमथा ओमफ्राय दा खुसि मोनदों आंहाबो बिजावजालि गोदान मोनसिगोन ओमफ्राय गथ'फोराबो बिमा मोनसिगोन बिखुमजोआबो बिहामजो मोनबोसिगोन आरो नङा होमबा इखिनिखौ शेयार खालामबाय ओमफ्राय बहानि लाबानदो जायगाखौ आं खोथाथ'वा दा उनाव शेयार खालामगोन दिनै इखिनिखौनो खोथानाय जाबाय डाइरेक्ट मोनखांनायखौ देखायबायहाय आङो सबाथाय नै अमा थावख्रि लकेल अमा ओमफ्राय नै मोनसे जाबाय ब्रयलार जानोसै सालाद बानायनो र' खुलियाखैनो जानोसै लकेल अमा थावख्रि बयलार एवनाय नै सालाद दिनैसो अमा थावख्रि मोनजायाखै गामियाव फिसिदोंमोननो मिथियाखैमोन 사라도 근데 진짜 생각하면 야 맛있어 근데 이제 막 그거 살면 라면 집에 가자